सानजाबसे समान थाम सानजाबनै समान द' थाम सानजाब थाम समान दाइन गु बाबा गु थाम सानजाब ब्रै समान जिनै जोबोद मोजां खुलुमबाय फरायसाफोर नोंसोरनि मा खबर दायो आं दिनै नोंसोरखौ सानजाबनाय मखस्थ' लागोन दै नोंसोर हायोना दे बिदिब्ला दायो गावबा गावनि सिनायथि होनानै नोंसोरो जा फारिफोरखौ हायो फरायनानै दिन्थिदो दे सुरभिनिफ्राय जागायदो खुलुमबाय हारिमुआव थानाय सुरभि बर' आं थाखो ब्रैआव फरायगासिनो दङ आं दायो दाइननि सानजाबनाय फारिखौ फरायनो नागिरदों दाइन सानजाबसे समान दाइन सानजाबनै समान जिद' सानजाबथाम समान नैजिब्रै सानजाबब्रै समान 32 सानजाबबा समान 40 सानजाबद' समान 48 सानजाबस्नि समान 56 सानजाबदाइन समान 64 सानजाबगु समान 72 सानजाबजि समान 80 जोबोद मोजां जादों आखाइ खबना हो दे द्रिक्सितायाबो फरायदो जोबोद मोजां जादों दे दायो नोजोर बिथिं फैब खुलुमबाय आंनि मुङा नोजोर बर' जोबोद मोजां आं दायो सानजाबनाय फारि फरायनो नागिरदों जोबोद मोजां दे फरायदो थाम सानजाबसे समान थाम सानजाबनै समान द' थाम सानजाब थाम समान दाइन गु बाबा गु थाम सानजाब ब्रै समान जिनै जोबोद मोजां थाम सानजाबा समान 15 थाम सानजाब द' समान 18 जोबोद मोजां हादोंना थाम सानजाब स्नि समान 21 दे थाम सानजाब दाइन 8 समान 24 जोबोद मोजां जादोंना थाम सानजाब गु 9 समान 27 वाह थाम सानजाब 3 समान 30 आखाइ खबना हो बाबुनि थाखाय जोबोद मोजां हादों जोबोद मोजां बाख्नायथाव दे बिनि उनाव दायो हिमाक्षी ओजोंसिम फैबा जमा जा थुबुर जा होमबासो नुगोन मोजाङै दे खुलुमबाय आंनि मुङा फरायनाय हिमाक्षी बर' आं थाखो ब्रैआव फरायगोन आं दायो गुनि सानजाब फारिखौ फरायनो नागिरदों गु सानजाबसे समान गु सानजाबनै समान 18 गु सानजाबथाम समान 27 गु सानजाबब्रै समान 36 गु सानजाबबा समान 45 गु सानजाबद' समान 54 गु सानजाबस्नि समान 63 गु सानजाबदाइन समान 72 गु सानजाबगु समान 81 गु सानजाबजि समान 90 आखाइ खबना हो जोबोद मोजां जादों फरायसाफोर नोंसोरो सानजाबनाय फारिखौ जोबोद मोजाङै हादों बेबादियैनो नोंसोरो फरायना दिन्थिबाय थानांगोन जाहाथे नोंसोरनि बेबादि फरायना दिन्थिनायखौ जोंनि बर' माहारिनि उन्दै खुदियाफोरा नायनानै जाहाथे गोसो गुदुं जायो मानो होनब्ला जोङो सानजाबनाय फारिफोरखौ हायोब्लासो गोरलैयै दाजाबनो हायो मानो होनब्ला दाजाबनायनि गुसुं महरानो जाबाय मा सानजाबनाय अनजिमाफोरखौ राननो थाखायबो जों मा खालामनो हानांगौबा
सानजाबनो हानांगौ नङा होमबा बेनिखायनो जाहाथे नोंसोरो जोबोद मोजाङै हायो आरो गुबुनखौबो हाहोनायाव मदद खालामो बेखिनिखौनो आसा खालामनानै दिनैनि बे सुंद' भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय दे फरायसाफोर खुलुमबाय गोजोन्थों।